लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि जाक्रिसन इउटुब चेनेलाव फिन बरायहरनाय जाबाय। नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांदो। बेसेबा गोमोथाव बे मुलुग बिखायाव हाजार सुबुं दं, अब्लाबो गावनि होनना रावबो गैया। सैथोखौनो बुंदोंमोन सोरबाया, हारसिङै थानो सोलों। सैथोखौनो बुंदोंमोन सोरबाया, हारसिङै थानो सोलों। सोमोन्दोआ जेसेबांखि गोरायानो जायाथों मानो, सोमोन्दोआ जेसेबांखि गोरायानो जायाथों मानो, नागारलाङो। आगाननिखौथ' बयबो सुरो, नाथाय अरायनि थाखाय रावबो थाफाया। आगाननिखौथ' बयबो सुरो, नाथाय अरायनि थाखाय रावबो थाफाया। सोरनिबा थाखायबा अरायनि थाखाय थाफानांगौ, सोरनिबा थाखायबा अरायनि थाखाय थाफानांगौ। नाथाय आंथ' जेबो खामानिनि नङा, अब्लाबो आं रावखौबो नेवसियाखै। जे गोसोआव दं बेनो खुगायावबो दं, जे गोसोआव दं बेनो खुगायावबो दं। दुखुआ मोननै रोखोमनि जायो, मोनसेया नोंखौ हेंथा होयो, मोनसेया नोंखौ सोलायो। मोनसेया नोंखौ हेंथा होयो, मोनसेया नोंखौ सोलायहोयो। माब्लाबाथ' आं जेबो खालामैयावनो गोरोन्थि जायो, माब्लाबाथ' आं जेबो खालामैयावनो गोरोन्थि जायो। मानोना आं बेखौ खालामा जे सुबुङा लुबैयो। खोथा होदोंमोन 7 जोनोम नोंजों थानो, खोथा होदोंमोन 7 जोनोम नोंजोंनो थानो। बाथ्रा रायज्लायनायाव माबोरै मिथिनो मोननो आंखौ, बाथ्रा रायज्लायनायाव माबोरै मिथिनो मोननो आंखौ। माब्लाबा मोखांबो नुजायो आंनियाव। बिखा गावनाय आंनि, मा खोन्थानो मुलुगनो, बिखा गावनाय आंनि, मा खोन्थानो मुलुगनो। आंथ' गावनि असेजोंनो थगायजाबाय। हारसिङैनो फैदों, हारसिङै थागोन, हारसिङैनो फैदों, हारसिङैनो थागोन। दा नों गोजोनैनो थादों। बाय। एसेनोसै। लोगोफोर, भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला कमेन्ट आरो लाइक खालामनो दाबाव, आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोफोर, भिडिअआ बेखिनिल'मोन। नोंथांमोना बर'जों बर' सापर्ट होलांबाय थादों आंखौ, आरो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ बिदिनो लाबोबाय थानो हानायनि, साबसिननिफ्राय हामसिन लाबोनो हानाय बायदि नोंथांमोना आंखौ सापर्ट होलांबाय थादो। थेंक इउ लोगोफोर, बेखिनिल'मोन भिडिअआ।